एनडिबिनि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया जास्ट रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ दङ बेखौ मोनजोबनाय जायाखै बे सिकिउरिटिनि जागासिनो दङ बेनिफ्राय जोंना एक्स ग्रेसिया मुंख्लंफोरनि न'खरनि थाखाय जा जोङो 5 लाख करै एक्स ग्रेसिया मोननांगौ दङ बेबो नै रेडि जाखाबाय बेखौ बावैसोनो दा डेट डिक्लेरेसननि खोन्थाल' दंसै बाखि जेंनायाथ' इमप्लिमेन्टेसनाथ' जालांबाय थागोन मोनसे एकर्ड जानायनि उनाव बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसना बोसोरसेनो जाजोबगोन होननानैथ' रावबो बुंनो हाया बे सिस्टेमेटिकलि जालांगोन बेयो बिथांमोना दाखालि थांनाय बावैसो मोनसे फर्म खालामदों मोनसे दोलो बायदि बेनि समाव नाय मोनसे खोन्था जोंनि गेजेरावहाय माखासे मानसिफ्रा जोंनि एक्स एनडिफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरो आं जदिअब्लाबो दिनै इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा आरो सरकारनिनो आं सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौसो बुंनो नागिरो जोंनि जा सेल्फ डिपेन्डेन्ट लिभिं स्टाइलनि थाखाय बा लिभलिहुडनि थाखाय बेखौ जों गावबा गावनो मावनानै लानांगौनि गोनांथि दङ मोनफ्रोमखौबो जों गभर्नमेन्टनि सायाव सोनारजोबनो हाया आरो मोनफ्रोमबो बुस्थुखौबो जों राजखान्थि गेलेजोबनो हाया जायनि जाहोनाव बेखौ नोजोर बोनानै इभेन आंनिफ्रायबो बेखौ आं खोब मस्टलि वेलकाम खालामदों वार्मलि वेलकाम खालामदों जे जोङो खौसेथि होननाया थानांगौ जेरै 34 बोसोर एनडिबिआ आर्म स्ट्रागल खालामनानै बर' समाजनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादोंमोन जेखियानो जाया एकर्डनि गेजेरजों जों मोनसे समाधानखौ लाबोनो हाबाय दानिया आर्म स्ट्रागल जुदि एनडिबिफ्रा खालामनो हायोब्ला मानो ग्रिन रिभलिउसन खालामनो हाया बे ग्रिन रिभलिउसन खालामनायनि थांखिजोंनो दिनै बे खौसेथि राजखान्थिया पृथिबियाव ओरैबायदि मानसि ग्रुप गैया बा हारि गैया राजखान्थिजों खौसेथि लाबोनो हानाय मानोना एनडिबिआ मोनसे राजखान्थि हान्जा नङा आगोलबो नङामोन दा जाय वेलफेयार जोनोम होदों बेबो राजखान्थि हान्जानि नङा गतिके बियो ग्रिन रिभलिउसन लाबोगोन जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि माने 17 बोसोर जौ जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों इनभल्भ थाबोनायखाय बै सरकारजों लोब्बा थानाय मानसिफ्रा दिनैबो थुलुंगानो नागिरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंनानै ड्राग्स जाहोनानै जुवा गेलेनानै समाजखौ बिशृंखला खालामनो नागिरो बेफोरनिफ्राय रैखाथि होनो नागिरनायानो जोंनि थांखि मानोना उदांस्रि होनोब्ला जोङो पलिटिकेल उदांस्रिनिल' बाथ्रा नङा जोंनि इक'नमि उदांस्रिनि बाथ्रा दं जोंनि थांना थानायनि मोन्थायनि बा उदांस्रिनि बाथ्रा दङ गतिके बेफोरखौ मावनायासो जोंनि मेइन खामानि जुदिहे जोङो गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायोब्ला जोंखौ बयबो सेलुट खालामगोन आरो बे थांखिजोंनो नोजोर बोनानै जोंनि एक्स एनडिबि वार्कारफ्रा माने मोनसे वेलफेयार दानायनि गेजेरजों ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि मोनसे थांखि लादों दिनै जोंनि 11 नं चिरांदुवार कनस्टिटुवेन्सिनि सिङाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जा डेभेलपमेन्ट एस्टिमेटफोरखौ बा स्किमफोरखौ लानाय जादों बेनिनो मोनब्रैखौ जोङो बेखेवग्रोनो नागिरदों मोनसेया दा जोङो दादगारि एबा हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोङो थांनाय गोबां बोसोर माने समा मोनदांस' हायै समनिफ्रायनोबो जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां मानसिया बहुद बायदिसिना रोखोमनि जेंनाजों बुंफबनानै दङमोन लोंग्रा दैनिफ्राय लानानै थाग्रा जायगा गोबां जायगानि मानसिफ्रा बेवहाय भुटानाव बेरायनो फैयो दादगारि हालामावहाय मोनाबिलि पिकनिक जानो फैयो खिन्थु मोनायोब्ला बेवहाय थानो जायगा मोनैनि जाहोनाव जोङो सानै हयै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो जेराव बेवहाय जोंहा जायगा दंखायो आइबि मोनसे बानायना होनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो बेनिनो 2,5 लाख सेंसन खालामनाय जादों आरो बे 2,5 लाख सेंसननि न'नि माबाया जागोन स्टाइला जागोन G+2 बे G+2नि गेजेराव गोजौसिन माबायावहाय फ्ल'राव जोङो मोनसे मिनि फिल्म हल बानायनाय जागोन आरो बेखौ लानानैनो जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एटलिस्ट फाइनेन्सियेलि एसे साउन्ड जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं मानोना गोबां मानसिया बेवहाय बेरायनो फैयो आरो फिल्म नायनो फैयो गतिके बे जोंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानै आं सानो आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन खामानि न' जेरै कमिउनिटि हल मोननै आरो गावबुरा भबन बा हेडमेट भबन मोनसे अपेनिं खालामनो थांगासिनो दङ नाथाय लामानि जेंना आरो गोबां जेंना दं लामानि जेंनाया बे नैबे नेशनेल हाइवे अथरिटिनि सिङाव बेवहाय जोंहा बिटिसिआ जेबो बुंनांगौ गैया नेशनेल हाइवे अथरिटिया अलरेडि बेवहाय माबा टेन्डार बुनायनि थाखाय सार्कुलार होखाबाय
गतिके सोर मोनो बेयो मोनथों खामानिखौ जोङो जाफुंनांगौ बेखौ जों बयबो वेलकाम खालामनांगौ सामथाइबारिनिफ्राय हाथिसारनि बे जोंनि भुटान बर्डारसिम बियो जानो थांगासिनो दङ आरो बे कन्ट्रेक्टरफोरजों आं टाचआव दंगासिनो दङ सार इन्दि हा दै जगायनायाथ' बेवहाय फ्राय फिनिश 32 भिलेज दङ बिनिनो 15थाखौ आं होखाबाय बोसोरसेनि गेजेराव देग्लाय बेसेबां होनो हायो आं नायनि आंहा फोथायनाय दङ फैगोन बोसोरनि गेजेरावहाय दादगारियाव दै लोंनायनि जेंनाया कमप्लिटलि जोबगोन